उन्दै गथ'साफोरनि मेथाइ खननाय रोजाबनायखौ बादायलायनायखौ दा जागायनो हासिगोन आं दिनैनि थाखाय एसेयावनो बिदाय लानाय जाबाय नोंथांमोननिफ्राय समा सफैब्ला मालाबा लोगो मोननायनि खाबुखौ बेखौनो गोजोन मोनाबिलिनि हामलायनानै गासैबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आं दोंसे खनजाबावगोन नामा बायदेव खावलायदों दंबावोमोन ना बायदेव अननानै रायजोफोर बायदेवनि थाखाय गोग्गोम मोनसे आखाइ खबनानै हो जोबोद मिलौदो देंखोखौ जोङो दिनै